UPPL दोलोनि सोद्रोमाफोरा थारैनो प्रमद बर'नि दैदेननाय सरकारखौ मोजां मोनमाराखै नामा? बे साननैसोनि गेजेरावनो 500निबो सायाव जोङो UPPLनिफ्राय ओंखारगोन। प्रमद बर'नि UPPL सरकारा रायजो राजानो बाथ्रा होनाय बायदि खामानि मावफुंना होनो हायाखै नामा? थार्ड क्लास मानसि दिनै कुपन बायदि थायोब्ला दिनै जों लाइमोनफोरा जायगा गैया जों बेखौ नुहुरदों आरो दिनै बिथांनि जे केरेक्टार बे केरेक्टारा दिनै लाइमोनफोरखौ दुखु मोनहोदों। प्रमद बर' दैदेननाय UPPL सरकाराव थारैनो इसिङारि बेले बेजे जामारदों नामा? कुपन बायदि मानसिया थायोब्ला जोङो मालाबाबो UPPL हान्जायाव जोङो थानाय नङा। खौरां बिजोङाव बिक्रम दैमारिया सेप्तेम्बर दाननिफ्रायनो BTCआव UPPL आरो BJPनि गाज्रि समा जुरिजेननोसै रावबो बुरखायनानै हमथानो हानाय नंला होननाय रावा थारैनो मोगथाङाव नुनो मोनसिगोन। बे साननैसोनि गेजेरावनो 500निबो सायाव जोङो UPPLनिफ्राय ओंखारगोन। दुफां बर'आ खौरां बिजोङाव रोखायै बुंदों दि बे साननैसोनि गेजेरावनो 500निबो बांसिन UPPLनि सोद्रोमाफोरा ओंखारगोन होननानै। खुलुमबाय बयनिसिमबो। बे समाव मोनसे खोथा बयनिसिमबो आङो फोरमायनो सानदों आरो जोंनि UPPLनि दैदेनगिरिजों लोगोसे रायजो राजाफोरनि सिगाङाव आङो मोनसे खोथा फोरमायनो सानदों। जोङो मोनथिगौ मानगोनां बिटिआरनि CM सार प्रमद बर' बिथाङा दिनै जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय सान हर खामानि मावगासिनो। नाथाय दुखु गोनां बाथ्राया बेसो जेब्लासिम बिटिआरनि चिफ सार प्रमद बर' बिथांजों OSD डक्टर फुकन बसुमतारिया थाबाय थागोन। बियो थाबाय थायोब्ला जोंनि UPPLनि हान्जाया गोबां खहानि लामायाव। बेखायनो आङो खावलायदों दिनै OSD डक्टर फुकन बसुमतारि बायदिया थाबाय थायोब्ला जोंनि UPPLनि जे माखासे इयुथ दिनै बे साननैसोनि गेजेरावनो 500निबो सायाव जोङो UPPLनिफ्राय ओंखारगोन। मानो होननानै बुङोब्ला जोङो नंगौ UPPLखौ जोङो मोजां मोनो, जोंनि रायजो राजानि थाखाय खामानि मावगासिनो। नाथाय दिनै थार्ड क्लास मानसि दिनै फुकन बायदि थायोब्ला दिनै जों लाइमोनफोरा जायगा गैया जों बेखौ नुहुरदों आरो दिनै बिथांनि जे केरेक्टार बे केरेक्टारा दिनै लाइमोनफोरखौ दुखु मोनहोदों। बेखायनो जोङो खावलायदों फुकन बायदि मानसिया थायोब्ला जोङो मालाबाबो UPPL हान्जायाव जोङो थानाय नङा। खुलुमबाय, गोजोन्थों।